गुड मर्निं लोगोफोर दा सिखारबाय आङो सिखारनानै सिला एरि सिबगासिनो फिसाजोखौ स्कुलाव लांनांगौ नालाय ओंखायनो फुङावनो थाब सिबनांगौ जायो हाखु दावरानो दा बेखौ सिबनानै लाग्रोजोबसै आङो हासिबाबो आं बिदिजोंसो सिबनाय जायो आरो आवगोलोथ' ओरैनो थुरि हासिबफोरजों सिबनाय जायोमोन ओमफ्राय दा बिदि बानायनानै लाबाय आङो ओमफ्राय मोजांबो मोनदों आं मोनसे जेनेबा सासे मा होनो असमिया इउटुबाव नुनानै आङो बे हासिबखौ बानायनाय जादों आरोना बेखौ आं सिबबाय थानाय नुयो बिदिनो सिला एरि ओमफ्राय दा आंबो बानायनानै सिबबाय मोजाङानो गंनाङा माया नालाय ओमफ्राय दा नै सिबनाया एकदम बुरजा सिबथारनांगौ जोंना सिलाया उसुं उलानो आरो ओरै फायखानाथिं ओरै सिबलांबावनांगौ आरो मेंलायलायबाय आङो जानो फुंनि टाइमाव बिराद हास्लाबा जायोना ओमफ्राय दैलिक सिला सिबनाय ना सिनस्रिबो सानाय मोनो ओंखायनो आं बिदि बानायनानै लादों लोगोसे आंनि फुला नै बिराद मोजां बारबाथ' बहुत मोजां नुयो लोगोफोर बिसोरो बारजोबबा बिराद मोजां नुगोन आरो अबेबा ग्रिन बारो आरो ओमफ्राय नै बेबो अशक फुला बिराद मोजां बारो बोसोराव खेबसेल' बारो आरो बियो आंहा फुलफोरखौ नायनानै जोबोर गोजोननाय मोनो ओमफ्राय बिराद आदर खालामफ्लांबाय थायो आङो न'खरफ्राव फुल थायोबा माने गोसोफ्रा एकदम गोजोननाय मोनो आरोना सोरांस्लाब माने फुलनि जारौ महरखौ नुबाथाय बिराद गोसोआ माने सान्थि मोनो आरो ओमफ्राय दा मेंबाय दसे ओरैनो इन्जय खालामबाय आङो सिला सिबनाय नामैनो लोगोसे दङ लोगोफोर साहा लोंनो नागिरबाय फुंनि मोखां एरि सुखांजोबनानै आरोना ओमफ्राय न'आवनो दखान दंखायो नालाय मा जागोन मा लोंगोन मोननानै मेरि बिस्कुटखौनो जानोसै देलायलायनानै बेखौनो जानो लाबाय जोङो ज'नो फिसा आइमोनहा माने सिगाङावनो लोंखायो बिसोरो सिखारग्रा लोंनाय जायो ओमफ्राय आंथ' एसे खामानि मावाबा एकदम साहा लोंनो सुखुवा आरो मोजां मोना ओंखायनो दसे माबा खामानि एरि मावस्रांनानैसो आङो साहा लोंनाय जायो आरो दा फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनांगौ नालाय ओंखाम ओंख्रि संनोसैलाय फुंनि ओमफ्राय दा ओंखामा जोंहा जोसा ओंखाम जागोन दिनै मैया माइ सौदों नालाय जोंहा मिलाव फोरानखांनानै सौनानै लाखांखाजोब्बाय ओमफ्राय दा दिनै जोसा ओंखाम जानो होननायखाय संसै आरो ओंख्रिया मैया ना एवथ्रुमनानै दोननाय दंखायो बेखौ नारजिजों बिदै फुदुंनानै जानोसै आरो मा संबावनाय जायो भाजाफ्रा नायनोसै दा सिथिया दाबो लोंखाङाखै जोंना नै दाथ' लोंद' एसे लेखा फरायफिनथोंसै बियो लोंखांनानै फरायो हामा फरायनांगौ होमवार्क लिरनांगौ ना बाबा माइरङा लाबाय आङो नै जोसा माइरं ओमफ्राय बेखौ सुनानै लाखाजोबसै नारजिया एसे लाबाय लोगोफोरनो दखानाव मानसि फैदोंलाय ओमफ्राय दा बेखौ एसेल' लाबाय बिसोर साथामल'खा नालाय आंथ' जाखाया संनानै होनोसै थाबनो ओमफ्राय जोंना माइरङा एसे बायबाय थागासिनो मिला एसे सान्द्रिया गाज्रि जादों नालाय बेखौ बानायफिननांगौ ओंखायनो एसे माबा बायस' जादों आरोना नङाबा रग' जायो बिराद मोजां लोगोफोर आं ओंखाम ओंख्रि संसैलाय दे दखानाव मानसि फैदों लोगोफोरनो आफाखौ नै बिबारा बिराद मोजां बारदों नै बिबारा हाबा ओरै लारि जा मोजां बारो सना गानानै एकदम सोरबा दालायखौ माबानानै लाङो बोखा माबानानै लाङो सिफायनानै लानानै थाङो आंहा मारैबा मोनगुलायो ओंखाम ओंख्रि संसै फिसाजोआ लेखा फरायबायदां ओंखामखौ अरदाबाव संबाय आङो नै बना बिराद मोजां जोंना ओमफ्राय जोङो सिन्था गैया अरखौनो सुनांलाया आरोना मोनजासे जोंबाय थाखायो ओंखाम मोनलायलायो दा बेखौ अरदाबाव संबाय ओमफ्राय ओंख्रिखौ माबायाव संसै गेसाव संसै